खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बुंथि। अरुप कुमार दे बिथाङा गावनि बिफानखौ नायनानै मोजाङै मावनाया बिनि बिबान आरो मावनो हायाबा बिबानखौ एंगारनायानो मोजां। नंगौ, थारैनो बिटिआरनि बिजेपि दोलोनि सासे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि माखासे खौरांफोरा आथिखालाव समाजारि बिजोङाव गोबांथारै सावरायजाफ्लेबाय थानाय समावनो आरोबाव दायो बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बिबानखौ गारनो थाखाय खावलायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो क'क्राझारनि आर.एन.बी सिभिल हस्पिटालाव गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनायखौ लानानैनो आरोबाव गोबां सुबुंफ्रा समाजारि बिजोंफ्राव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा मुसुखाखौ गाव हारसिंनो गोसो बायदि बेखेवनाय जादोंमोन, जेराव एसेबां गेदेमा सुबुंनि मुसुखाखौ बेखेवनाय समाव रावबो आफादफोर आरो सासेबो सानसुमैफोरखौनो लेंहरनाय जायाखैमोन। जाय जाथाया गासै बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों आरो बे सोंखारिजाथाव जादोंमोन। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो गोबां सुबुंफ्राबो समाजारि बिजोंफोराव दुखु मोननायखौ फोरमायनाय बायदिनो मैया दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो दुखु मोननायखौ फोरमायना थारैनो बियो मोनसे लाजिथाव होनना बुंथियो। लोगोसे आरो बुंबावोदि सावस्रि बिथिङा जोंनि ओनसोलाव जोबोद गाज्रि थासारियाव दं। गोबां जायगाफोराव डक्टर, नार्स आरो हस्पिटालनि इनफ्रास्ट्राकचार गैया। थांनाय 2.5 बोसोराव मावफुं सोद्रोमा बिथाङा मा मावदों, माखौ थि खालामदों जों जेबो नुवाखै। बेनिखायनो गावनि बिफानखौ मोजाङै नायनानै हाबा मावनाया बिनि बिबान आरो जुदि मावनो हायाखैब्ला बिबान एंगारनायानो साबसिन जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिना होदों मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसामनि बिसायख'थि आय'गनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों। मोनसे आफादनिफ्राय साबाल' सोद्रोमाफोरा बाहागो लानो मोनगोन होनना बिथाङा खावलायदों। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै ड्राफ्टिंनि सायाव फिन सावरायलायनो थाखाय जाय आफादफोरा गोसोखांथि बिलाइफोर गथायदोंमोन, बिसोरखौ लानानै 19 आरो 21 जुलाइयाव सावरायनो गोनां हाबाफारियाव मोनसे आफादनिफ्राय बांसिनै साबाल' थान्दै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जायो। मख'जाथावदि बे सावरायनाया गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्र न'ब्लाङाव जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव क'क्राझाराव ना फाननानै जिउ खुंग्रा फालांगिफोरनो साइकेल आरो आइसबक्स राननानै होनाय जादों। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा एसअपिडिनि फान्डजों बिटिआरनि गासै जिल्लाफोरावनो ना फालांगि खालामना जाग्रा फालांगिरिफोरनो साइकेल आरो आइसबक्स राननानै होबाय थानायखौ जों बयबो नुगासिनो दङ। थारैनो बेबायदिनो मैयाबो क'क्राझाराव गोबाव समनिफ्रायनो ना फालांगि खालामना जिउ खुंग्रा गासै सा 62 फालांगिरिफोरनो गंसे गंसे साइकेलजों लोगोसे आइसबक्सबो राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। लोगोसे दोलोनि गोबां मावथि बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानाय नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो
रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनायखौबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। अरुप कुमार दे बिथाङा सोरनिबा खर'आव खान्थाल बुफ्रुना जानायनि सिमांखौ दानुथों आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद BLT आरो जेबो आन्दालनखौनो सोमोन्दो गैया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा 1 सेकेन्डआवनो बिटिआर सरकारखौ सिफायनो हायो बुंनाय बाथ्राखौ लानानैनो बेनि फिननाय होनानै गोख्रों रावजों आफादगिरि बिथाङा बुंथिदों दि जेराव BTC, बिटिआर आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि गोख्रों सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि थै होनायनिसो मोननाय, ओंखायनो बेखौ लानानै सोरबाया माबा माबि बुंदोंब्ला बेखौ जों माब्लाबाबो गनायनाय नङा होनना बुंथिदों। लोगोसे काउन्सिल सरकारखौ बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै सुबुंफोर आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंहोनो थाखायसो दानाय जादों। बेखायनो बेखौ लानानै सोरबाया हेंथा खालामदोंब्ला जों हेंथा खालामो आरो बेनि फिथाइया थांनाय 35 बोसोराव जाबोनाय बायदिनो थासारिया जोबोद गिथावना जागोन। बेनिखायनो बिथाङा इयुनावबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबा मावलांनो थाखाय बिटिआर काउन्सिलखौ खावलायनाय जायो। जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो लाइमोनफोरनि थाखाय आसामाव आरोबाव गोबांथार साख्रिनि रादाब मोननाय जादों। नंगौ, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाइमोनफोरनो 1 लाख साख्रि होनायनि फारियावनो दायो आरोबाव गोबांथार साख्रिनि लांदां मासिखौ फोसावना होबावबाय। थारैनो मैया गिबि मन्त्रि बिथाङा गासै 32,689 लांदां मासिखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावना होनाय जादों, जेराव नखर बिफानाव 4,097, सावस्रि बिफानाव 5,105, सोलोंथाइ बिफानाव 10,299, PNRD बिफानाव 1,176, ग्रेड 3 आव 7,073, ग्रेड 4 आव 4,939 था। मख'जाथावदि बे एडभार्टाइजखौ फैगौ 10 सेप्तेम्बराव ओंखारनाय जागोन होननानै बिथाङा खौराङाव फोरमायनाय जादों। सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौनो 50 बोसोर बैसोनि सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनायनि अजद। थारैनो आथिखालावबो रायजोआव उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथाया दाबोनो सोलिगासिनो थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सानफ्रामबो मिथिनो मोनबाय थानाय जायो। नंगौ, मैयाबो आरोबाव बेबायदिनो जाथायानो जाबावदों। नारायणपुर थानानि सिङाव थानाय प्रशान्त बरुवानि हेंथायै सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ मबाइल बानायनो लांनायावनो लामायाव गारिखौ लाखिना जिनाहारि खालामनायनि अजद सिखारदों। उनाव हिनजावसाया खारबोना नखरनि सोद्रोमाफोरनो जाथायनि सोमोन्दै खिन्थाफैयो, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरा नारायणपुर पुलिस थानायाव FIR होनायनि उनाव दायो नारायणपुर पुलिसआ दुथां प्रशान्त बरुवाखौ हमनानै नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव आरोबाव गोबांथार बिबांनि गान्जा हमनो मोनबावनाय जादों। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव आसाम पुलिसआ गान्जा आरो ड्राग्सफोरनि हेंथायै गोख्रों हाबा मावगासिनो दङ। थारैनो बेबायदिनो गोबांथार हमबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैया गसाइगाव श्रीरामपुराव आरोबाव पुलिसआ खौरां मोननानै सिग्रोमनाय जादोंमोन, जेराव गंसे उत्तर प्रदेशनि गारिनिफ्राय गोबांथार बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 फालांगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों होनना मिथिदों। मख'जाथावदि बेफोर गान्जाफोरखौ रङियानिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लांबाय थादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे सानफ्रामबोनि
बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। स' गोजोन्थों।